दे लोगोफोर कमेन्ट खालाम दे कमेन्ट प्लिज कमेन्ट खालामदोब्रा लोगोफोर माथो आंनावलाय माथो रावबो फैथारालै आंलाय माथो बेलेगनाव थाङो आंनावलाय माथो रावबोआनो फैथारा मानो बिदिब्रा दुखु मोनलै बेबायदिबा आंबो खिन्थु बेबायदिबा रावनावबो थाङि जानोसैलै बिष्णु गेमिं हेल' ब्र' बिष्णु गेमिं हेल' ब्र' नों बिष्णु गेमिं ब्र'आ बर'सोमोन नामा जोंना दा खोन्थाहरदो बर' ना मामोनथाय जोंना बिष्णु गेमिं ब्र'आ अननानै दे खोन्थाहरदो दे बिष्णु गेमिं हेल' ब्र' दे लाइक दान होआखैबा लाइक दान होदो ब्र' ओइ बर'बोला मोनसे खोथा बुंसै दे आंना हाथाया खिन्थु एसे सादा जायो नालाय आं थांखु जायो मारामलै आं मास्क गानना लानोसै देखायनो हानाय नङा सिख्लाफोरनि सिगाङाव बोरो आंना माला अ दे ब्र' बर'सो औ ओंखाम जाखांबाय नामा ब्र' बिष्णु ब्र' हाथाय एसे मोजां दा बिष्णु ब्र' नों मा गेम गेलेयो देलाय खोन्थाहरलाय दङबोला गेमखौथ' आंबो गेलेयो खबराथ' मोजां ब्र' नों मा गेम गेलेयो दे बेखौ खोन्थाहरदो दे ब्र' बिष्णु ब्र' मा गेम गेलेयो बेखौल' खोन्थाहरदो अननानै प्लिज औ फ्रि फायार आंबोथ' बेखौनो गेलेयो खिन्थु आंना एसे बारा मोजां जायालै एसे आं माने नुब्रासोना बारा हाग'लाय लाङा नैबेयावनो एसे गोरोन्थि जायो आंबोथ' फ्रि फायारखौनो गेलेयो दे लोगोफोर दङ कमेन्ट खालाम खुलिदो आरो ना चेनेलखौ नै खावसे लांजोब्बाय नै लांबाय ओरैबो खावसे लांबाय मा आंनि कमेन्ट खालामदो दे कमेन्ट अननानै प्लिज लोगोफोर कमेन्ट खालाम सानाव बारा फैयालै मानसिफ्रा हरावल'सो फैयो बांसिन
एक मिनिट दै दे लोगोफोर कमेन्ट माथो साब्रै पेमेन्ट माथो रावबो गैया लाइकखौबो नै सासेल' होबायलै फांखाखौ नुदों ओरैबायदि गरम जाबाय जोंथिं नुवाखै फांखाया बोरै गिदिङो दिस इज फेन जोंना माबा फैदोंमोनलै अ बिदिब बड' येस फैदोंमोन थुना होदो लोगो खामदो बयबो औ दे जोंना बिडि एस खौ लोगो खालामनाय सोरबा सोरबा लोगो गैयाबा बिडि एस आ जोंना बिराद मोजां मानसि जै लोगो खालामबानो जाबाय बयखौबो फ्रेंक खालामखायो फुल सापर्टदो मानो होनोबा आंबो बेजों लोगो गैयामोन खिन्थु ओरैबायदि जादों जोंना बे बड' येसआनो आंखौ फ्रेन्ड खालामदों ओमफ्राय बे फ्रेन्ड खालामनायावबो आंबो बेखौ सापर्ट खालामनानै मानो होनोबा बेबो बे बिदि खालामनायावना आंबो बेजों लोगो जादोंमोन ओमफ्राय खिन्थु बेबो आंनि फुल भिडिअ नायनानै बेबो फुल सापर्ट खालामदों आं बेखौ फोथायो बे बर' येसखौ ओमफ्राय जोंना मा होनदों दाउ सिखाव जोमै सोर जालायखो बे दाउ सिखाव जोमैयालाय सापर्टार स्पिड नामा मा खालामदों निउ फ्रेन्ड अ निउ फ्रेन्ड अके अके निउ फ्रेन्ड हे त' निउ फ्रेन्ड गोदान लोगोब्ला दे मोनसे अननानै दाउ सिखाव जोमै आंनि एल बि आवथ' फैखादों लोगो गैयाबा मोनसे कमेन्ट खालामना हो ओमफ्राय आं दा एल बि दोनबोला हरफिनगासिनो दं नोंनो जोंना फैदों प्रिया दैमारि प्रिया आब' फैदों दै हेल' फंबाय मा ओंख्रि जानाय औ आब' जोंना दिनै रबिबार नालाय मा खोन्थाबावनो नाजों ओमफ्राय बहलजोंसोमोन माने दिनै गामियारि खाथियावनो बाजार हाथाय दं नालाय जोंनाव माने मादार फादारा ओरैबायदि आरोना मादार फादारा माने नाल'सो जायो बेदर जाया नालाय बेखायनो ना जाबाय आरोना दिनै ओमफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रि जाखो आब' प्रिया आंनि एल पि आव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आब' प्रिया जोंना आब' प्रिया मा होनदों ओंखारलाय बाथोनानो नांनाय बुजियासैलै मास्कखौ बोखारफंबाय ओइ आब' आंना हाथाया एसे मारामलै बेखायनो एसे लाजिनाय मोनदों हाथायखौ माने गोसोम नुयो नालाय आब' प्रिया नै बिनि थाखायनो एसे लाजिनाय मोनदोंलै जोङो माने थांखु जायो नालाय नै बिनिखायनो एसे लाजिनाय मोनदों बोखारनो जोंना मा नोगोरा लाइफ मादि फैयो फोरोंहर अके लेंगुवेज मेकार ब्र' नोंनो दायो आं वाट्सएपाव भिडिअ' खालामनानै
हरगासिनो दङ स्क्रिन भिडिअ खालामनानै नों सिन्था खालामनाङा मोनथिबाय जोंना प्रिया आब' मोनो मेवाइ अनला औ आब' मेवाइ अनला ओमफ्राय माजोंमोन आब' प्रिया बिराद गोथाव माथो नोंसिना ओइ फैबाय नै जोंना आब' सुबिताया हेल' आगै लाइक दा आब' सुबिता आंनि बेयाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दे मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे जोंना आब' सुबिता प्रियादिमा मा होनखो है बोखार मा देलै बोखारनोसै दे बोखारबाय हाथाया माराम दै खिन्थु बासि मोननाय नङा प्रिया लेंगुवेज स्मिकार अके औ दा हरगासिनो दं लेंगुवेज स्मिकार नोंनो जोंना मा होनखो खानाय खादों नामा फंबाय औलै खानाय खादों आब' प्रिया अमा आयौ जि गोथावखा आब' प्रियामोनना एम्फौ अनला आगै अ दहाय भिडिअ हगारखादोंमोनना नोङो खिन्थु माबालै आब' सुबिदा दहाय नोङो भिडिअ हगारदोंमोन नोङो एम्फौ अनला होननानै भिडिअ हगारखादोंमोन ओमफ्राय बेयाव नोंनि भिडिअखौ नायदोंमोन आं ओमफ्राय बेयाव कमेन्ट हरनाय जायाखै आरो ना गाज्रि मोननाङा गाज्रि मोननाङा दे कमेन्टखौ हरनो बावदों आङो माने हाखु दाखुजों आब' सुबिता बासिया मा फंबायखौनो बासियो नामा अ नंगौथ' आब' प्रिया नंगौथ' आरो खानाय खादोंलै नै आब' नुदों ने नै खाना दङ नै दे लोगोफोर सोर सोर दं आंनि एलबियाव कमेन्ट खालाम कमेन्ट प्लिज नैलै दाख्लै सिबरात्रिनि दागोआनो गोग्लैदों बाइकजों गोग्लैबाय लोगोआ सालायदोंमोन नालाय आं गाखोदोंमोन गोग्लैनानै आंहा दागोआ जाना थाबाय ओमफ्राय आंहासो दा बायदिसिना बरना मोनबाय थाबाय जोंना मा होनखो आब' सुबितिया गाज्रि मोना दे आगै सना ओमफ्राय नाजोंसोमोन दा आब' प्रिया मा होनखो बा जाथि जालायबावबायसो नामा जाथिखासोमोन आब' आंना खानाया नों मोजां नायाखैमोन खोमा आब' प्रिया जोंना लेंगुवेज मेकारा मा होनखो आंखौबो सापर्ट खालाम नोंनि लाइफ फैनायाव अके सापर्ट खालामगोन ओइ सोर सोर लोगो गैया देलाय लोगो जाबानो आब' सुबिता आरो आब' प्रिया नोंसोर जोंना बे लेंगुवेज मेकारजों लोगो जालायबानो जाबाय बे लेंगुवेज मेकारा आंनिनो ब्र' गामिनिनो आरोना ब्र' जायो आङो बिदा जायो दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय बेबो नोंसोरनो फुल रिटार्न हरखागोन जोंना बे लेंगुवेज मेकारा जोंना मा होनखो आब' प्रियाया एसा जोबोद दुखु मोनदों नामा बुजियासैलै आं आब' प्रिया माखौबा नों मा होनखो दे जोंना बे लेंगुवेज मेकारजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगो जालायबानो जाबाय सोरनोबा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय जोंना बे लेंगुवेज मेकार ब्र' वान के जां जां आरोना बै बेसांबायाव दंहैयो जोंनिनो आंनिनो ब्रादार जायो दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय नोंसोरो मा होनखो जोंना आब' प्रियाया नायबाय थादो थादोंबावबाबो खानायखौ नायाखै सना खि अ नंगौ नामा आब' प्रिया खानाया आंना जाथिसो आब' प्रिया अ इसोरनाथ' एसे माबायैनो जादों एसे मोजाङैनो जानायमोन जानायालाय एक्सिडेन्टआ होमबाबो एसां अभार जखम जाजासे जायाखै आरोना आब' बै मोखाङाव ओमफ्राय आखाइयावल'सो जानायमोन जखमा मिन्थिबाय आब' प्रिया मोखां आरो आखाइयावल'सो जानायमोन जोंना बिदि आगैया मा बिदि आगैया नामा आगै जियेल अ बे बिदि आगै जोंना बिदि बाय नङा बे बिदि बायनि बिदा जायो बे लेंगुवेज मेकाराबो जोंना मिथिबाय आब' सबिता जोंना लेंगुवेज मेकारा मा होनखो दासो जादों थालिया आखाइ खब नंगौ नामा लेंगुवेज मेकार ब्र' जोंना आब' प्रियाया मा होनखो दे ब्लु खालाम सापर्ट खालामनो अके आब' प्रिया दे ब्लु हरगासिनो दं आं नोंनो
दे आब' प्रिया नोंनो ब्लु हरबाय आङो सापर्ट खालामदो दे आब' प्रिया मा आंखौ अ होनो आब' प्रिया मा आंखौ ब्लु खालामाखै औ दे आब' प्रिया नोंनो ब्लु खालामना हरबाय आं दे लोगो खालामलायबानो जाबाय दाउ सिखाव जोमैनो जोंना बे सोरमोनथाय बे दाउ सिखाव जोमैखौ आं हमनो हायासै दै सापर्ट आइदिसो फैदों बे दाउ सिखाव जोमैया लोंनानै बुजाबाय माथो बोरमा दारनो आं हमनो हायासै दै नोंबा सोरमोन दाउ सिखाव जोमै ब्रादार दे खोन्थाहरदो अननानै नोंबा सोरमोन मेन आइडिजों फैलाय मेन आइडिजों मेन आइडिजों फैबासो हमनो हायो नालाय नों सापर्ट आइदिजों फैगोन नोंजों गोदान गोदान लोगोफोरा लोगो जानो नागिरगोन नों बिदि सापर्ट आइदिजों फैबोला नोंनि लोगो जानाय लोगोफ्राबो नोंखौ आन्दायगोन ना एसे अननानै नोंबो मेन आइडिजों फैबानो जाबाय दाउ सिखाव जोमै ब्रादार जोंना मा होनखो आब' प्रिया दे आब' प्रिया सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आंना नैबे दरजा फांना खोरखिया खेवना दंलै गेवनानै खोरखि फांना एसे न'आव दं गोलांनानै एसे माबा खालामनि र' नायबासो मोजां क्लियार नुसिगोन दे लोगोफोर सोर सोर दङ आंनि एलबेआव दे कमेन्ट खालाम बेसनो गिभ मा होनखो प्लिज सापर्ट ब्र' ओइ जोंना बे बिष्णु किमिंआबो बर'सो दै दे सोर सोर लोगो गैया बिष्णु गेमिंजोंबो लोगो जालायबानो जाबाय जोंना बर'जों बर' गावजों गाव अनलायना थालायबानो जाबाय बयबो फुल वास खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय बर'जों बर' जोंथ' आरो बेलेगखौ फोथायनो हाया गावजों गावसो नालाय बयबो गावजों गावनो सापर्ट खालामलायबानो जाबाय अनलायनानै जोंना फैबाय बिरफोर बर' ओइ बिरफालथे मा जाखो बे फाग्ला बिदि गैजायोनो आयु जोंना बिफर जालदेया जावहरलायबायलै बिबर जालदे दे लाइक होआखैबा लाइक होदो बिबर जालदे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो दे खोन्थादो बिबर जालदे जादों जोंना लेंगुवेज मिखार मा होनखो जादों जाथारदों अ नंगौ नामा लेंगुवेज मिखार ब्र' दालाय जोंना लेंगुवेज मेकार ब्र'खौ थाबैनो नोंसोरबो फुल वास खालामनानै सापर्ट खालामनानै 1K थाबैनो बानायना होलाय 1K जां जोंहा दङ बारा नांथारला जोंना लेंगुवेज मेकार ब्रादारनोबो दा थाबैनो नोंसोर 1K खालामना होलाय लोगोफ्रा अननानै प्लिज बिफर बिमा मा जाखो माथो कमेन्टखौनो हरदिया बिफोर बिमा जोंना दायो साबा दंफैयो सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम कमेन्ट लोगोफोर सोर सोर दङ जोंना आब' बिबुथि फैबाय दै हेल' हेल' आब' बिबुथि ओंखाम जाखांबायना आब' बिबुथि जोंना मा होनखो बिफरा कमेन्टआव कमेन्टस नाव सै नामा लेट अके बिफर कमेन्ट फैयाखैमोन नालाय बेनि थाखायनो बुंदों जोंना आब' फ्रिया मा होनगोन लेंगुवेज आं नोंनि भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो सापर्ट फ्रेन्ड लेंगुवेज मेकार ब्रादार नंखायनो जोंना आब' प्रियाया सापर्ट खालामबायना नोंबो अननानै बेखौ आब' प्रियाखौ सापर्ट खालामहरबानो जाबाय आरोना अननानै फुल वास खालामनानै दे लोगोफोर बयबो जाय गोदान बिसोरो लोगो जालायबाय जाबाय गावजों गावसो नालाय बयबोथ' बेलेग नङा नालाय गावजों गावनो फुल वास खालामनानै भिडिअ सापर्ट खालामलायबानो जाबाय नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ बेलेग गुबुन हारिफ्रा जोंखौ मानो होनबा जोंखौ रावबो सापर्ट खालामा फुल वास खालामनानै गावजों गावनो फुल वास खालामनानै सापर्ट खालामलायनांगौ बिनिखायनो बुंबाय आं बयखौबो आरोना लोगोफोर गावजों गाव बर'जों बर' अनलायबानो जाबाय जोंना आब' बिबुथिया मा होनखो लाइक दान आगै थेंकिउ आब' बिबुथि गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आब' बिबुथि आंनि लाइफआव फैनायनि थाखायबो आरो आंखौ लाइक होनायनि थाखायबो थेंकिउ आब' बिबुथि जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम जोंना बिफोर बर'आ मा होनगोन बिफोर बसा
माबा सिदिस सिदि फिनांग्रा बुजियासैलै बेफोर बस माबा सिदिस फिंगार नामा होन दालिजों बुजियासैलै मा मा होनखो जोंना लेंगुवेज स्पिकार ब्रादार माखौ अके नो नोंनो हरगासिनो दङ आब' प्रिया जोंना लेंगुवेज स्पिकार ब्रादारा सिन्था खालामनाङा बे जोंनिनो आंनिनो ब्रादार जायो गामिनिनो जों गामि मोनसेनिनो बयबो फुल वास खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय बेफोर पजामानखौ सिरि लेडिस फिंगार गड बिफोर बस लेडिस फिंगार दिनै जाबाय नामा नोङो जोंना बिबुथि आब'आ मा होनखो मा ओंख्रि जाखो आगै अ जोंना बै जिंखाजों नाजोंसोमोन आब' बिबुथि ओमफ्राय खबरफ्रा मोजांना आब' बिबुथि जोंना प्रिया मा होनखो बिबुथि लोगो जादो फ्रेन्ड आब' बिबुथि नै जोंखौ नोंखौ जोंना प्रिया आब'आ लोगो जानो लेंहरदों लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय आब' बिबुथि सोर मा बुंहरखो बेलाय सोरमोनथाय बे सापर्टआ जि फैदों दै दाउ सिखाव जोमैया दिनै बोरमा खावनाय नों सोरमोनथाय बेखौ हमनो हायासै आं सापर्ट आइजि फैदों दै बियो दाउ सिखाव जोमैया दे लोगोफोर जाय जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरो जाय जायफ्रा आंनि एल बि आव दङ कमेन्ट खालामलायबानो जाबाय जोंना बिदि बायदि आंनो टुगेदार होदोंमोन नालाय बिदिबाय माने एसे बेस्थ'नो बिनि थाखाय गावनि मोखांखौ दिन्थिनो हायाखै आरो ना गाज्रि मोननाङा जोंना आब' बिबुथिया मा होनखो ब्लु होआखै दे आब' बिबुथि नोंनो ब्लु होगासिनो दं दे आब' बिबुथि नोंनो ब्लु हरबाय आं दे मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैनो स' कमेन्ट ब्लु जादोंना जायाखै ट्राय नायनायनि थाखाय आब' बिबुथि कमेन्ट मोनसे ओरैनो जास्ट दे लोगोफोर सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरो आंनि एल बि आव जाय जाय फैदों प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट बस नों बिफोर ब्र' सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय बिफोर बस जोंना मा होनखो आब' बिबुथिनि थाखाय जाबाय आब' बिबुथिनाव जाबाय ब्लु होदोंमोन अन जाबाय औ दे लोगो जायखौ लोगो खालामदों दे लोगो खालामबानो जाबाय बिबुथि नोंबो आरो बिफोर बस जायखौ लोगो खालामदों लोगो खालामलायबानो जाबाय वाइट सोला गोदान आइदि फैबावदों माथो बिदिबाया हाय बस नमस्ते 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 बिदिबाय नमस्ते नमस्ते दाउ सिखाव सापर्ट खालामदों ओइ दाउ सिखाव नै नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय आब' प्रिया बुंदों दे अननानै सापर्ट खालामबानो जाबाय गोदान आइजि फैदोंबाबो आंबोथ' बयखौबो आंनि गोदान आइजि नांबोला बुंनाय लोगो लोगो आं सापर्ट खालामना होयो दे नोंबो अननानै सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों गाव जोंना मा होनखो बिदिबाया लाइक दान बस लाइक दान होदोना नंगौना नङाब्रा बिदिबाय नोंथ' आं टुगेदार सोदोंमोन टुगेदार होननाया माब्रै बिदि खारखो बिदि बाहाय दे अननानै खोन्थाहरदो प्लिज ओइ बे दाउ सिखावआ नोंनो नामा बिदिबाय नोंथ' बुंदों दाउ सिखाव नामासते होननानै दाउ सिखावआ नोंनो जागोन खोमालै बिदिबाय आंथ' नोंखौनो सानबाय मा आं खारबाय औ टुगेदारनिफ्रायनो खारबाय आरोना बिदिबाथ' आं सिंगेल होनायानो मोजां जागौमोन आरोना बिदिबाय हामालाय बिदि खारनो लोगोआव बिदि थगायनाङा आं खारबाय होनदोंथ' बिदिबाया खिन्थु मा खोथाखौ मा बुंखो खारबाय होननानै आं खिन्थु बे खोथाखौ हमनो हायासै बिदिबाय ओइ बिदि खालामनो नाङाब्रा बिदिबाय देब्रा अननानै मोजां मोजां प्रिया आगै सापर्ट खालामदो आब' प्रिया नै जोंना आब' बिबुथिया नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय लेंहरदों दे अननानै प्लिज सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना माइनाव बर' फैदों आंबो
नायबाय दे नोंनि एलबिखौ लोगो एभ्रि भेरि नाइस लोगो थेंक इउ माइनाव आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दे लाइक होआखैबा अननानै प्लिज लाइक होदो माइनाव प्लिज लोगो लोगो मानेथ' फ्रेन्ड औ जोंना आब' फ्रिया मा होनखो बिदि मानो खारखोनो बिदि मानो खारखो दे खोन्थालाय एल बि निफ्राय ब्र बसनो एल बि निफ्राय ब्रा ब्रस ब्रा बसनो मानो खारगोन जोंना आब' फ्रिया सोंहरदों दे सिमा ब्लग फैदों हाय फ्रेन्ड हेल' फ्रेन्ड सिमा सिमायाथ' जोंना बे बिखुंगुर ब्रसो मोनथिखायो आङो बिखुंगुर ब्र लाइक होआखैबा लाइक होदो अननानै प्लिज माइनाव बर' लाइक खालामबाय लोगो थेंक इउ लाइक खालामनो थाखाय माइनाव फ्रेन्ड नोंनिसिम गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद गोजोननाय साबायखर बावहरनाय थाबाय माइनाव फ्रेन्ड जोंना दाउ सिखावआ फैलायबायलाय सोरमोनथाय बे दाउ सिखाव साबदायसो फैदों दै बेखौ मिथिया लोगोफोर बिदि मोसौ सिखावनो बिदि मोसौ सिखाव बे दाउ सिखावआ बे अमितसोना जोंसार ना गोमबोर हमनो हायाखै दे जिखि जाया अमित नङाबा जोंसार नङाबा गोमबोर बे साथामनि गेजेराव सासे आरोना बे दाउ सिखावआ आइ न' बिखुंगुर ब्र फ्रेन्ड अब्लालाय सोरथो दे खोन्थादो सिमा बाय आब' बिबथैआ बुंखो दाउ सिखाव आगै सापर्ट खालामदो नै जोंना नोंखौ दाउ सिखाव बयबो सापर्ट खालामनो थिनबाय थादों गासिबो जोंना आब' बिबुथियाबो नोंखौ लोगो खालामनो थाखाय सापर्ट खालामनो थाखाय बुंदों जोंना आब' फ्रियाबो नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय बुंदों अननानै प्लिज नोङो सापर्ट खालामबानो जाबाय अननानै प्लिज प्लिज दाउ सिखाव प्लिज जोंना बिदिबाया मा बुंखो ओरैनो आब' फ्रिया अर बाया अरबाया रायबाय आंखौ हैद नोंखौलाय मा रायखो बिदि भाइ हाब मा बुंखो आं बुजियासैलै प्लिज निउ फ्रेन्ड खालामनो आयु जोंना सिमा ब्लगा प्लिज निउ फ्रेन्ड खालामनो बेखौथ' आं बिब्र' बायदि मोनदों दा खिन्थु गोदान चेनेल खुलिबाय खोमा जोंना आब' फ्रिया मा होनखो आं बयनिखौबो सापर्ट खालामबाय आं खालामनोबाथाय लगे लगे खालामखायो नंगौ आब' फ्रिया जोंना नै आब' फ्रिया माने बुंदों आरोना फ्रेन्ड खालामबा लगे लगे डाइरेक्ट फुल वास खालामना सापर्ट खालामखायो आरोना जायफ्रा जोंना आब' फ्रियाजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय जोंना बे आब' फ्रिया मिथिखायो आंबो मिथिखायो आब' फ्रियाखौबो जायफ्रा लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय दे लोगोफोर जोंना बिदिबाय मा निउ फ्रेन्ड खालामनो बिदिबाय निउ फ्रेन्ड खालामनो जायफ्रा बिदिबाय जों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय दे अननानै माइनाव बर' मा होनखो औ दे गासिबो सापर्ट खालामलायदो कमेन्ट खालामलायदोनो खुलुमहरबाय दे जोंना बै माइनाव बर'जों जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज प्लिज जोंना माइनाव बर' सिस्टारजों देलाय प्लिज जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज प्लिज नोंसोरनिसिम आर'ज गाबनानै थायो आंबो जोंना सिमा ब्लगा मा होनखो न' बि ब्र' आइ एम सिमा अके आंनो हिनजाव नांगौसो नालाय नोङो सिमा ब्लगा दे गय बात नैयो सिमा ब्लग ब्रादार जोंना नै लोगो गैयाबा माइनाव बर'जों लोगो जालायबानो जाबाय आरो एस टि बर' लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय आरो प्रिया आब' नोंहाबो लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना माइनाव बर'जों आरो आब' बिबुथि नोंबो लोगो जालायबानो जाबाय जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय माइनाव बर'जों प्लिज माइनाव बर'आ गोदानसो दै गोदान नोंसिनियाव गैयाबो जानो हागौ माइनाव बर'आ खिन्थु फुल वास खालामनानै लोगो जालायबानो जाबाय आरो ना प्लिज जोंना मा होनखो माया होनखो प्रिया दैमारि प्रिया आब' मा होनखो सिमा लोगो जादो फ्रेन्ड ओइ नै नोङो सिमा नोंखौ लोगो जानो थाखाय जोंना आब' फ्रिया लेंहरदो दे लोगो जादो सिमा जोंना बिदिबाया मा होनखो बस ब्लुद अके बिदि ब्र' अके ब्लू देता हूं तुमको रुको दे थोड़ा सबर करो
बिदि ब्र नोंनो ब्लु होबाय जोंना मा सिमाफ्रा कि खबर फ्रेन्ड भाले आसु सिमा ब्र बिदिबाय मोसौ सिखाव सोरखो दाउ सिखावा सोरखो होनखो बिदि मोसौ सिखाव ओइ बिदि नोंखौ मोसौ सिखाव होनना सोरबा बुंहरबाय दै सोरबा बै मा होनो सोरबा दाउ सिखाव जोमैनो जोंना आब' निकि फैबाय दै निकिता आब' फैबाय हाय आगै नै हेल' आब' निकिता लाइक दा थेंक इउ आब' निकिता आंनि एल बि आव फैनायनि थाखाय आरो आंखौ लाइक दा होनायनि थाखाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय नोंनिसिम जोबोद जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आब' निकिता जोंना मा होनखो प्रिया दैमारि मोनखो दाउ सिखाव जोंखौ जोंखौ अना नो आगै अना नो आगै ओइ दाउ सिखाव आब' प्रिया बुंहरदो नै आब' प्रियामोनखौ मानो अना नोङो अनोबा सापर्ट खालामना हरबानो जाबाय दाउ सिखाव अननानै प्लिज जोंना दा फैबाय आब' साया बर' फैबाय दै आब' साया हाय आगै सना आंहा दासो थाइजौ जादोंमोन मा खबर नंगौ नामा आब' साया आंना खबरा मोजां ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा नोङो आब' साया दे अननानै खोन्थाहरदो लाइक आब' साया मा होनखो लाइक दा थेंक इउ आब' साया गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर हामलायहरनाय थाबाय आब' साया आंनि एलबेआव फैनायनि थाखायबो आरो आंखौ लाइक दान होनायनि थाखायबो जोंना बिदि भाइया बुंखो ब्लु देद' बस बिदि भाइ नोंनो ब्लु होबाय दे जोंना सिमा ब्लगा मा होनखो মই बर' बुजि नापाও दे फ्रेन्ड एसामिस কোৱা ঐ সীমা ব্লগ ইমান বেছি নকবি দে তুমিতো বড়ো মানুহ হয় তথাপিও তুমি বড়ো বুজি নাপায় কেনেকা হ'ব সীমা ব্লগ কি ভাত চাত খালি না নাই আৰু খবৰ চবৰ কেনেকুৱা এইটো কৈ দিয়া সীমা ব্লগ दाउ सिखावा मा होनखो ब्लु होदो आं सापर्ट खालामगोन अके दाउ सिखाव ब्लु होबाय नोंनो ब्लु होबाय दे दाउ सिखाव जोंना आब' साया मा होनखो सोर सोर लोगो जानो कमेन्ट हरना फ्रेन्ड खालामदो आंबो दाहाय खालामफिनगोन फुल नायना अके आब' सायाजों जाय जायफ्रा लोगो गैया लोगो जाबानो जाबाय आब' सायाबो फुल वास खालामनानै नोंसोरनो दाहाय हरफिनगोन ना दा दसे उनाव आरो ना नोंसोर लोगो जालायबानो जाबाय आब' सायाथ' जोंना आब' साया हरखायो दाथ' आंनि निजा बिब' नङाबाबो आंनि निजा बिब' बायदिखासो बे आब' सायाया आं बेखौ मिथिखायो आब' सायाखौ मिथिखायो आङो नोंसोर हरनानै दोनबानो जाबाय आब' साया डाइरेक्ट पाक्का रिटार्न होगोन आंनि बिब'आनोखा बियो कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आब' साया डाइरेक्ट रिटार्न हरफिनगोन दै जोंना आब' सायाया जोंना सिमा ब्लगा मोनखो फात खालि ने ब्र' खालु सिमा ब्रादार खालु मय आब' साया मोनखो बिदि आगै जेल आगै मैया आं नेट थायाखै फैनो हायाखै ओइ आब' मिथिखादों मैया नों कमेन्ट हरना दोनदोंना कमेन्टखौ नायदों आं नेट गैया होनना बुंहरबाय थाखादों नोङो जेबो नङा होनना आंबो बुंहरदोंमोन खिन्थु नोंसो खोनादोंना खोनायाखैमोनथाय आब' साया दे जेबो नङा आब' साया जोंना मा होनखो दाउ सिखावा आंजों हो बोरमा सिखाव बुजायासै दै दाउ सिखाव आब' साया मा होनखो आब' बिबुथिया मा होनखो साया आगै सापर्ट खालामदोनो साया आब' ब्लु नांगौबा बुंबानो जाबाय नै आब' बिबुथिया नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय बुंदों निकिताया मा होनखो दाउ सिखाव सापर्ट खालामदो दे दाउ सिखाव नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय जोंना आब' निकिताया बुंदों आं एसे स्पिड फरायनोसै दे कमेन्टखौ मानो होनबा एसे थाबथालांगासिनो दङ माने गोलाव जालांगासिनो दङ फरायग'नो बायदि जाना दंहैयो नालाय डाबल कमेन्ट फैगासिनो दङ बेनि थाखायनो आं एसे स्पिड फरायनो दे जोंना सिमा ब्लगाव मा होनो ब्र' কিয় ইমান মিঠা মিঠা কথা কৈ আছা তুমিনো ক'ব লাগিব চিমা ব্ৰ কি ক'মনো আৰু তোমালোকে ফ্ৰেণ্ড হ'ব লাগিব না সেইটো কাৰণে কৈ আছো মই ঐ নিজম ব্ৰাদাৰ আহিছে দেই আমাৰ নিজম চালতে আহিছে হেল্ল' বছ নিজম जाखांबाय नामा ओंखाम सोंखाम आरो खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदो साया आब' मा होनखो जाथ'वाखै जाथ'वाखै नामा आब' साया आं एसे स्पिड फरायनोसै दै
प्रिया दैमारि मानगो माइनाव नोंखौ सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो सापर्ट फ्रेन्ड माइनाव आब' माइनाव लोगो नोंखौ जोंना प्रिया आब'आ सापर्ट खालामबायना दे नोंबो लोगो खालामफिनबानो जाबाय जोंना आब' बिबुथिया मा होनखो निकिता सना जिउनो निकिता नोंखौ नै आब' बिबुथिया बुंहरदों जोंना मा होनखो सिमा ब्लगा ब्र तुमार दारि तु आसा दारि तु आस एसे ना नाय ओइ অকমান আছে আৰু কি বুলি ক'ম ন আৰু সীমা ব্লগ निकिता ब्लगा की কৈছে निकिता ब्लग की কৈছে आब' बिबुथि मा ओंख्रि ना आब' बिबुथि नोंखौ मा ओंख्रि होनना सोंहरदों जोंना निकिता सिस्टारा जोंना आब' साया मा होनखो बिबुथि आं दाहाय रिटार्न खालामगोन दे आब' बिबुथि नोंखौ जोंना साया आब'आ दाहाय रिटार्न खालामगोननो चिन्ता खालामनाङा जोंना सीमा ब्लगा मा होनखो ब्रा तुमि सीमा ब्लगा की যে তুমি খৰ হয় ন ক'ৰ হয় ন মইতো ওদালগুৰি হয় সীমা ব্ৰাদাৰ মই ওদালগুৰি হয় টেনশ্যন নকৰিবি সীমা ব্লগ কি হৈছে ব্লু অ'কে সীমা ব্লগ ব্লু দি আছোঁ তোমাক টেনশ্যন নকৰিবি সীমা ব্লগ ব্লু দিছোঁ মই তোমাক বিভূতি নাৰ্জাৰ কি হৈছে বিভূতি দিদিয়ে কি কৈছে खानायखौ आंबो नोंनि बायदि गोजा लानोसै ओखिनो नंगौ नामा आब' बिबुथि दे लाबानो जाबाय जोंना बिखुंगुर ब्र फैबाय दे दाउ सिखाव नों सोर जाखोनो दाउ सिखाव नों सोर जाखोनो जोंना बिखुंगुर ब्रादारा सोंहरदों निकिता ब्लगा मा होनखो सापर्टनो निकिता आब'जों जायफ्रा लोगो गैया दे सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगो खालामलायबानो जाबाय अननानै प्लिज प्रिया आब'आ मा होनखो साया आं नोंजों लोगोखा दं साया आब' नोंजों लोगोखा दं होनो जोंना प्रिया आब'आ जोंना मोनसे खोथा प्रिया आब' जोंना बे साया आब'निया गोदानसो दे बे चेनेला बे फुरानाया गैला बे गोदान चेनेल खुलिबाय अननानै जायफ्रा आब' साया गोदान खुलिबाय बेजों लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय फुराना चेनेला गैलानो बिना आब' सायानिया अननानै प्लिज बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय बे खुंगुर ब्रादारा मा होनखो अमित ब्र सालथे मानो सालथेसो नामा दाउ सिखावा जानो दे बुंनो हाया बिखुंगुर ब्र साया आब' मोनखो आगै आङा फंबाय गैमारा असे नोंखौ फंबाय लाखिनोसै आं दे आगै सना अके आब' साया आंहाबो बिब' गैया आंबो नोंखौनो बिब' होनना सानना लानोसै अके आब' साया निकिता ब्लग मा होनखो थाथ' आगै माम जाग्रोनि अके आब' निकिता दे ओंखाम जाग्रोबानो जाबाय दा उनाव दसे उनाव फैफिनबानो जाबाय आब' निकिता जोंना सिमा ब्लगा मा होनखो दे फ्रेन्ड दाउ सिखावनो सोरबा दाउ सिखाव बेखौ बुंनो हायासै दे सापर्ट आइदिजों फैदों सिमा ब्लग निकिता ब्लगा मा होनखो आगै सना मा ओंख्रि बिखुंगुर मा ओंख्रिनो जोंना बिब्र दे खोन्थाहरदो जोंना आब' निकिता सोंहरदों जोंना बिखुंगुरा मा होनखो बिदि भाई कहा है आप बिदि भाई आपको पूछ रहे हैं हमारा वो क्या बोल रहे बी ब्रो रे माइनाव बरा क्या बोला प्रिया दैमारि आंबो नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्रिया दैमारि आब' नोंखौ जोंना माइनाव बर'आ सापर्ट खालामबायनो दे नोंबो बेक रिटार्न हरफिनबानो जाबाय माइनाव दैमारिनो फल वास खालामनानै दे लोगोफोर बिब्र'आ मा होनखो हाय सिमा फ्रेन्ड बानावना सिमा फ्रेन्ड बे जोंना बेथ' बिखुंगुरफ्रावसो दे आं मिथिखायो सिमा ब्लगाबो गाज्रि मोना खिन्थु बे डाबल आइडिजों फैदों बियो बेनो सिमा ब्लगा बे मेन आइडि नङा दे सापर्ट आइडिसो मिथिखायो बिखुंगुरफ्राव नोंखौ मिथिखायो नोंबो एसे बारा एसे माबा खालामनाङा दे अननानै प्लिज प्रिया दैमारिमोनखौ दे निउस पेपार फरायनाय बादि फरायदोलाय दे आयु खुगा हमथेबायलै आयु आब' प्रिया जोंना बिदि बाया मा होनखो मा मैगं जाखो बसनो सोरखौबा होनखो मा मैगं जाखो होननानै बिदिबाय दे खोन्थाहरदो अननानै सिमा ब्लगा मोनखौ अके बिखुंगुरनो जोंना सिमा ब्लगा बुंहरदों सिमा ब्लगा मा होनखो प्रिया प्लिज साब मी प्रिया आब' नोंखौ नै साब खालामनो थाखाय जोंना सिमा ब्लगा बुंहरदों दे अननानै साब खालामबानो जाबाय जोंना अजय खानदुलनो जोंना मोनो जायाफ्रा मानो जाम्बाबानो
सोरखौबा बुंखो अजय दे अननानै प्लिज खोन्थाहरदो बिबुति आब' मानखो ब्लु बोखारदो अके बिबुति आब' ब्लु बोखारसै थांसै नामा दानो अननानै प्लिज खोन्थाहरदो जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो आब' निकिता दालि आरो मटर आलु भाजा बिखुंगुर ब्र'ना माथो गोथावानो मालाय माथो बिखुंगुर ब्र' प्रिया अरे दैमारि मा बस होनखो मिथिखादों बस आं आगै सिआइडि आगै सायानि सि आइडि खौ गोदान होनना नंगौ नामा आब' प्रिया सिमा ब्लगा मोनखो हाहा मिनिबाय दे जोंना सिमा ब्लगा अजया मा होनखो ओमफ्राय लोंना जालिया नामा बार्थडे में कौन है समझ में नहीं आ रहा है कौन है अजय भाई अजय ब्रो प्लीज बता दीजिए प्लीज भाई हमारा सीमा प्रिया दीदी ने क्या बोला सीमा को वो सीमा कौन है सीमा को सीमा जोंना बिखुंगुर ब्रह्मनखौ सीमा तुमी कोर हय नु सीमा तुमी कोर हय नु ओइ सीमा তুমি কৰ হয় বে বিগঙৰ প্ৰাৰ্থনাৰে সুধিছে আৰু না সীমা ব্লক কি কৈছে চায়া প্লিজ সাপৰ্ট মি চায়া আবৰ নগৰ সাপৰ্ট খাलामनो थाखाय खावलायदो जोंना सिमा ब्रादारा लेंगुवेज मेकार কি কৈছে फैफिनबायलै हले आं अके थेंक इउ लेंगुवेज मेकार ब्रादार और आंनि एलबायाव बस फिनजाफिननि थाखाय नोंनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय सिमा ब्लगा मा होनखो बिउटि प्लिज सापर्ट मी आब' बिउटि नै नोंखौ जोंना सिमाया सापर्ट खालामनो थाखाय खावलायदोंमोन जोंना आब' बिबुथिया थांबायसो खोमा वेल प्लिज आब' बिबुथि दङबा खोनायाखै अननानै मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय खोनायाखै जोंना प्रिया खोनायाखै दैमारि मा होनखो माइनाव आं नोंखौ सापर्ट खालामबाय फ्रेन्ड माइनाव आब' माइनाव फ्रेन्ड नोंखौ नै जोंनो प्रिया दैमारि आब'आ लोगो जाबायना प्लिज अननानै नोंबो लोगो जायाखैबा कमेन्ट नायनानै प्लिज फुल वास खालामनानै सापर्ट खालामहरबानो जाबाय आरो ना बिरखुंगुर ब्रादार मा होनखो सीमा फाटखाली ने तुम्ही सीमा फाटखाली ने তোমাক সুধিছে আৰু না কৈ দিয়া দে চায়া আব মানকে সীমা কমেন্ট কৰি ফ্ৰেণ্ড কৰি থবা মই চাপৰ্ট কৰি দিম সীমা তোমাক চায়া দিদিনে চায়া বাইদেৱে কৈছে আৰু কি কমেণ্ট কৰি থব বোলে তাৰ ভিডিঅ' চাই কিনি ফুল ৱাচ কৰি কিনি তাৰপিছত আমাৰ চায়া দিদিয়ে অকণমান পিছত চাপৰ্ট কৰি দিব এই চায়া দিদিক টেনশ্যন কৰিব নালাগে চায়া দিদি মই জানো বহুত ভাল মানুহ হয় চায়া দিদিয়ে সীমা ব্লকে কৈছে নাই খোৱা বিকুংগুৰ সীমা ব্লক কি কৈছে তুমি খালি না বিকুংগুৰ এই বিকুংগুৰ তুমি খালি না নাই এইটো কৈ দিয়া দে তোমাক সুধিছে আৰু না আমাৰ আহিছে এতিয়া প্ৰিয়া दैमारि आगै ब्लु अफ खालाम दे अके प्रिया आब' दे ब्लु अफ खालामबा अननानै खेनसे कमेन्ट खालामफिनलाय देलाय बिकुंगुर ब्रादार কৈছে খালো মই সীমা খালি না কি লগত খালি দীপালী আহিছে দেই দীপালী দিদি আহিছে আবু ফিতে দীপালী আব হাই দীপালী আব হেল্ল' দীপালী আব কি गुड आफ्टारनुन टु आब' दिपाली मा खबर मोजां आब' दिपाली ओइ र'दै लोगोफोर ज' भी मेरे भी एलबी में आए प्लीज 1 मिनट कॉल आया है एक विधि मैं बोल देता हूँ विधि भाई ने कॉल किया है किस लिए कॉल किया है मैं प्लीज थोड़ा चेक करके बताता हूँ थोड़ा किधर से लगा था विधि भाई ने कॉल किया था लेकिन थोड़ा दिक्कत हो जाएगा थोड़ा देख के बोलना पड़ेगा गो आफ्टारनुन मा खबर मोजां दं आब' दिपाली नोंनालाय बोरै खबरा ओंखाम सोंखाम जाखांबायना आब' दिपाली सीमा ब्लकआ मा सीमा ब्लक की কৈছে साया प्लिज सापर्ट मी साया आब' नोंखौ नै जोंना सीमा ब्लकआ सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों दे नोंबो अननानै लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय बिखंगरफ्रा কি বুলি কৈছে सीमा তুমি কৰ হয় নো সীমা তোমাক সুধিছে বিকুংগুৰ ব্ৰাদাৰনে কৰ হয় বোলে দীপালী আব মানকে সীমা প্লিজ সাপোর্ট কरो দেবা
দিবা দে সাপোর্ট কৰি দিবা দেই বুলি ঐ সীমা তুমি এয়া আমাৰ দীপালী দিদিক চাপৰ্ট কৰি দিবা প্লিজ বুলি তোমাক নমস্কাৰ বুলি কৈছো চাপৰ্ট কৰি দিবা বুলি নমস্কাৰ বুলি কৈ আছে আমাৰ সীমা দীপালী বাইদেউ নে তুমি প্লিজ চাপৰ্ট কৰি দিয়া সি পাক্কা ৰিটাৰ্ণ দি দিব চায়া আব মানখো সীমা তুমি কৰি দিবাচোন কৰি আছো অলপ পিছত অ সীমা তুমি চায়া দিদিক চাপৰ্ট কৰি দিবা চাপৰ্ট কৰি কিনে কমেণ্ট কৰি দিবা অলপ পিছত দি আছা আৰু ন আমাৰ চায়াত বাইদেৱে প্লিজ প্লিজ প্ৰিয়া ডিমাৰ প্ৰিয়া বাইদেউ थाथ' आगै थाथ' दे आगै अके आब' प्रिया दे आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय नोंनिसिम जोबोद जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो नोंखौ जोबोद जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आब' प्रिया जोंना मा होनखो बिरखंगार ब्रादारा क्या हुआ ब्र कुछ नहीं हुआ ब्रादार दिपालि ब्रादारनि क्या बोला गावहा आंनि लाइफआव फैया गाबहरबाय दे जोंना दुखु मोनबाय जोंना आब' आं बे खैदिन साला मेसेज आब' दिपालि बे खैदिनमान आं खिन्थु टाइम मोनाखैमोन दै नै दिनै माने सानदे नालाय दिनै सानदेआवल'सो टाइम मोनदों खिन्थु मोनसे खोथा आब' दिपालि नों दायो खैथा बाजायाव एल बि होगोन दिनै बेखौ खोन्थाहरबानो जाबाय आङो दायो थांगोन नोंनियाव दिनैबा दिनै सुटि मोनदों आरोना आङो अननानै प्लिज आब' दिपालि नोङो खोन्थाबानो जाबाय आं टाइम मोनाबा बोरै थांनो हानो टाइम मोनबाल'सो थांनो हायो नालाय नोंसोरबोथ' मोनथिखायो आं मथा मथि हरनि 9टानि अनगा टाइम मोना दे आब' दिपालि हरनि 9टाबासो टाइम मोनो जोंना सिमा ब्लगा मा होनखो अके दिपालि आब' नै नोंजों नोंखौ सापर्ट खालामगोन जोंना दे सिमा ब्लग दिपालि दिदिक सापर्ट करि दियासुन प्लिज प्लिज दिपालि बर' केजे दे थाथ'दो आब' दिपालि दानो थांसै नामा औ आब' दिपालिखौ जे आंहा टाइम गैथ'वानो अ नंगौ नामा आब' दिपालि दे जेबो नङा दे टाइम गैयाबा आं मिथिखायो जायहा टाइम गैया बहाथो थानो हानो टाइम थाबासो हायो नालाय आंहाबो टाइम गैयि समाव नोंनि एल बि आव थांनो हायाखै अननानै प्लिज नों दङब्ला मोनसे कमेन्ट खालाम दाहाय खैथा बाजाराव नों एल बि होगोन बेखौल' खोन्थाहर फिक्स टाइम अननानै प्लिज आब' दिपालि जोंना दा आब' दिपालिया मा होनखो दिपालिया औ सिमा ब्लगा केजे दिपालि प्लिज सापर्ट मि आब' दिपालि नै नोंखौ जोंना सिमा ब्लगा सापर्ट खालामबायना नोंबो सापर्ट खालामहरबानो जाबाय प्लिज सिमा दिपालि बायदेव सिमा बाय बाय अ दा বলে এই সীমা বাইদেউ দীপালি বাইদেউৰ বোলে টাইম নাই পিছত বেক কৰি দিব আৰু না পাক্কা ৰিটাৰ্ণ কৰি দিব মই তাক ক'ম না টেনচন নকৰিবি দীপালি বৰাকে হৈছে বিৰখংগৰ বাই बिरखंगार ब्रादार बाय बाय বুলি কৈছে दाउ सिखाव मा होननायखोलै हिनजाव लादो अमा सिखाव बे सोरलै बे सोर मा बिरखंगार बर'आ मा होनखो सिमा মই তোমাক ভাল पाव दे एके बिरखंगार सिमा ब्लग एके डाबल एके एके দুইজোকলে এশ বাৰ হয় নে নহয় অকে বাই বাই দীপালি বুলি কৈছে বা दाउ सिखाव मोनखो बोरायबाय नों एन्जर सिखाव हाबाब सिमा ब्लगा কৈছে কোন দীপালি ব্ৰ মই চিনি নাপাওঁ কাক বা কৈছে মইতো নাজানো দেই दाउ सिखाव কি বুলি কৈছে हिनजाव साबा ला अमा सिखाव ओइ बे मानसिया मिथिखायो दे आंखौ सिनायखायो बे दाउ सिखावा खिन्थु बियो बेयावनो बिदि ओरैनो माबा एदावदों सिमा ब्लग गेजेर साया साबधान साया बर' कि বুলি কৈছে आगै सना आं ओंखारथ'नि ओंखाम संनोसै दे गाज्रि मोननाङा दे बाय अके सिमा आब' साया दे गाज्रि मोना मोनसे खोथा नों दङब्लाना खोनासंदों मा मोनसे खोथा नोंखौ नै जोंना सिमा ब्लगा साबधान खालामबायनो नोंबो बिनो सिमा ब्लगनो रिटार्न खालामफिनबानो जाबाय आब' साया
जोंना बिखुंगारफ्राव सायारानि आब'नो बिदि बायहायनो बिदि बाय थांबाय दै बिदि बाया एसे सिखाव टाइपनि जाना दोङो बिदिबा मखो बस हेल' बिरदावबाय हाय बिरखंगुर मा खबर बिराद गोजान नामा दै बे खंगुर आगै ओंखाम संनोसै आं बाय दाहाय लोगो मोनगोन दे बायनो बिदि बाय निउ फ्रेंड कामनो बिदि बाय निउ फ्रेंड काम बुला रहा है प्लीज जब भी न्यू है बिटी भाई से फुल वॉश के साथ फ्रेंड हो जाइए मैं थोड़ा न्यूज के टाइप पढ़ेगा अभी कहाँ से हो गया बिगंगोर ब्रादर ने क्या बोला saya रानी आवा आंको ओना आरो न सीमा ब्लॉग ने क्या saya शब्द न्यू फ्रेंड का बोला सीमा ब्लॉग ने बिडी भाई ने क्या बोला saya आबो मा ओंख्रि जाखो बिडी भाई ने क्या बोला हिंजाव सिखाव जेल एन और भाई ओके ओके मैडम बेबी सुनो ना कबेटा कबेटा मेरा हेलो राइजोफोर आंनिसो रावबो नोजोर आं आंनिसो रावबो नोजोर दा होखा सोरखौबा बुङो कबिता आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम कबिता डार्लिं माइ डार्लिं आंखौ गारनानै मानो गुबुनजों थांनांगौ खेनसे अननानै लाइक होदो बिगुर बारनाय क्या बोला हिंजाव सिखाव दाउ सिखाव और भाईनो ओ मेरे को बहुत गंदा वाला गाली दिया रे क्या करेगा यार मैं कविता डार्लिंग क्या बोला लाइक डन ओके लाइक डन दिल के बहुत बहुत धन्यवाद मेरे डार्लिंग और मेरे दिल आंनि गोसो गोरबोनिफ्राय आमाय थुखलनिफ्राय नोंसिम जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय कविता डार्लिंग आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय हमारा बिखुंगुर ब्रादार ने क्या बोला दाली भात बिदि भाई ओए बिखुंगुर ब्रादार नों बेसां दालि भात जायोलै प्रदीप दीदी दं बिदों एखे बिदि बायनि क्या बोला हेलो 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 नांथारलांलै हाङासो बारा हेलो हेलो होनजायालै उफ कविता डार्लिंनि क्या बोला र' माइ डार्लिं मा ओंख्रि जानाय उरां फारां नों औ ओंख्रिया माबासोमोनलै दालै जिंखाजों नाजोंसोमोन कबिता डार्लिं सिमाव ने क्या बोला क्या हाल है और क्या बोलूं अभी तो थोड़ा दिक्कत है क्या बोलेगा रे वो यार सीमा ब्लॉक मेरा थोड़ा दिक्कत है मेरे डार्लिंग ने भी मेरे को छोड़ के दूसरे के साथ भाग गया ना क्या बोलेगा यार सीमा ब्लॉक ने क्या बोला क्या हुआ है ब्रो कुछ भी नहीं हुआ सीमा ब्लॉक ने बाय बाय गुड नाइट ब्रो गुड आफ्टरनून ओए सीमा ब्लॉक अभी नहीं जाएगा थोड़ा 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 मस्ती करो यार सीमा ब्लॉक अभी नहीं जाएगा बीटी मैंने कहा सीमा ब्लॉग की खबर बोली कुछ सीमा ब्लॉग आपका क्या खबर है क्या हाल चाल है थोड़ा बता दीजिए बेखुंगर ब्लॉग ने क्या बोला बाय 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 गॉड नाइट ए बेखुंगर ब्लॉग नंगौ ब्रो आंबो होमबा दानो ओंखारफिनगोन आं नोंनियाव गाबोन थांबाथाय लगे लगे दै आं थांबोला बिखुंगर ब्ल'नाव थांदोंमोन आङो दहायो ओमफ्राय आंनि कमेन्ट फराया बेयावनो डाइरेक्ट ओंखारसारबाय आं कमेन्ट फरायनो थाखायनो जोंना बिदिबाय क्या बोला ए नंगौ नामा ब्र बिखुंगरनो बिदिबा क्या बोला बे कंगुर दानो थाङो नामा बिखुंगुर ब्रादार बि ब्र ने क्या बोला ना बेदर जायालै ब्र आं ओइ हयना नहयलै जै गुरु कबिता दार्लिंनि क्या बोला आं न'आव गैयाहाय दार्लिं सना आं बङाइगावआवसो दंफैयो मा लायनो थांदो बङाइगावआवलाय सोरबा बै सोरखौबा लाना थांफालायबाय नामा नोङो कबिता दार्लिंआ मा होनखो आं थांबाय दे माइ दार्लिं सना अके अके कबिता दार्लिं अननानै लाइक होआखैबा लाइक होबानो जाबाय आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय नोंनिसिम गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय वीडियो मैंने क्या बोला कविता अब मा ओंख्रि जाखोनो कविता दार्लिं नोंखौ सोंहरदों नै जोंना बिदि बाया मा ओंख्रि जाखोनो बिदि ब्रो फाल खबर बिदि ब्रो आपका खबर तबर केन'का कय दिया कविता दीदी क्या कविता दार्लिं ने क्या बोला जाथ'वाखै आं बिदि नहीं खाया बोला ओ बिदी भाई ने क्या बोला बे गंगोर हेलो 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 क्या बोलेगा यार कितना हेलो हेलो बोलेगा यार बिदी भाई थोड़ा बता दीजिए ना उसको क्या बोला हिनजाव सिखाव आंनि हाबा जाखांनाय हिनजाव लांनो लाजिया नों मोसौ सिखाव किसको बोला कुछ समझ में नहीं आ रहा है थोड़ा बता दीजिए दाउ सिखाव
वीडियो बनने क्या बोला ओ हाय ओ হয় নাকি সীমা বাইদেউ वीडियो बायने बोला ओ হয় নাকি সীমা বাইদেউ বুলি কৈছে তাৰপিছত বিকুংকুৰ প্ৰাৰ্থনিকা बोला हिन्जाव नांगौ आंनो अरबाय बिदि बाय साइड ढूंढ के लेना किधर मिलेगा वहां से ढूंढ के लेना कविता दीदी ने क्या बोला लाइक होखाबाय जिउ सना थेंक इउ गोसो गोरबो आमायथ' कलनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आंनि कबिता तारलिं बिदि बायनि क्या बोला दाबो जाया नामा आब' कबिता होनो बिदि बाय बेखुंगुर प्रार्थना क्या कर रहा बिदि बाय गुड नाइट अभी गुड नाइट नहीं हुआ यार बेखुंगुर प्रोडक्ट गुड नाइट अभी तक नहीं हुआ बेखुंगुर प्रार्थना क्या बोला ब्लू ओके ब्लू देता हूँ लेकिन ब्लू लेके भाग के मत जाना ठीक है बाहर ना मैं भी 780 से तेरे ब्लू को लेके यहाँ से उधर तक चला जाएगा बिदि बाय 08 ब्लॉग ने और आं नों नागिरनि बिखुंगुर र' आं नागिरनाय बिखुंगुर हिन्जाव बिखुंगुर र' क्या बोला और भाई हिंजाव सिखाव ये कौन है यार समझ में नहीं आ रहा है बिदि भाई दानो थानो हाला लै थाब बिनो क्यों हमारा सायाबो फैबाय दै ब्लु होनाय सिमाखौ खालामना होनि अके आब' साया नोंनो ब्लु होबाय दे आमफ्राय क्या बोला हाबा जाखानाय हिनजावखौ मोजां मोननो लाजिया नों मोसौ सिखाव अरबाय फाग्ला नों बायदि नङालै जों मालायनि हिनजावखौ लाङालै जाम्बा नांगौबा जों हाबा जाबा आंनि हिनजावखौ लाना थांब्रा होमबाबो आं जेबो साना जों मालायनि हिनजाव गोसोआ मालाय बिदि इसां लेथ्रा गोसोनि मानसि नङा जोङो मिथिबाय जोंना बिकुंगुर ब्रादार ने क्या बोला सीमा ब्लॉक को ब्लू ऑफ कर दो ब्लू ऑफ खालामबाय दै बिकुंगुर सीमा ब्लकखौ अफ खालामबाय आं सीमा ब्लकआ ओइ आब' जाया सीमा ब्लकआ बे बिखुंगुरानो दै बिखुंगुरानो मिथिखायो बे गोथाव खालामना बे साब बायदिसो दां बिना बिदि भाई ने क्या बोला और सपोर्ट करो मैं ढूंढ रहा है किसको बोला saya abang मा खबरनो ini putus saya didiku saya abang नोंखौ नै जोंना सोंदों बिदि भाइया मा खबर होननानै ओइ लोगोफोर आं जास्ट 2 मिनिटल' होनसै दे आरो 2 मिनिटनि उनाव अफ खालामसै आं एलबि ओइ बै बिब्र' लाबाय दे आं ब्लु लाबाय बिब्र' ब्लु लाफिनबाय आं बिखुंग्रा मा होनखो साया सिमाखौ ब्लक खालामनो ओइ बे सिमाया माबा दङ नामा मा जाखो र' अके दे ओइ माबा ब्लु बिबाय आं नोंनो बिखुंगर ब्र' ओमफ्राय नोंना बै सिमा ब्लकआ माबा दङ नामा चेनेल दङ नामा सिमा ब्लकआ चेनेल दङ सिमा ओइ आब' साया बे सिमा ब्लकआ बे माबासो दै बिखुंगुरसो दै खिन्थु आंबो मिन्थिया बे सिमा ब्लकआ बेहा माबा दङ ना मायो चेनेल दं ना मायो आं मिन्थिया दे खिन्थु बे बिखुंगुर ब्र'आनो अ नंगौ नामा दङबा सिगाङावनो बुंनो हायो ना नोङो नों सिगाङावनो दङ होनना बुंबा आंबो सापर्ट खालामना हरो ना नोंखौ खोन्थाथारा गावहा बिखुंगुर ब्र'आ आब' साया बे सिमा ब्लकआ बे बिखुंगुरानो दै कमेन्ट बिदिबाय खुलुमबाय दै दाउसिखौ अमा बुन्दा बायदि नुखायो नोंखौ अरबाय सोरबा आंखौ सिनायनाय गामिनिसो जागोन नै बियो बिदि दं बिखुंगुर नों
बिखुंगुरानो आब'साया बे सिमा ब्लकआबो बिखुंगुरानो बिखुंग्रा मा होनखो आब' साया दंना गैया चेनेल सिमा ब्लकआनो बिखुंगारानो दै खिन्थु बे चेनेल दंना गैया आं बेखौ मिथिया बे सिमाव लगआ बिखुंगार ब्रआनो मानसि गैयासो खोन्थादों दै मानसिनाव खोन्थायाखै बिखुंगार ब्र गाज्रि मोना ओइ बिदिबाया गाबबायलै जोंना आंनो रावबो हरफिनालै होननानै ओइ बिदि बाइकखौ रावबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदोंलै अननानै प्लिज गाबबाय बेसारा आब'साया मा होनखो बि दं देनो बिखुंगुरा मा होनखो मिनिया आं गासैबो जायो ओइ सिमा ब्लकजों गावहानो आंखौ सापर्ट खालामबाय ओमफ्राय मा बुंखोलै नोङो बिदि बाय र' ना मद मात हे हुआ ना बुजियासैलै ओइ हेल' दोस्तों जो भी मेरे एलबी में है प्लीज कमेंट कीजिए कमेंट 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 साया दिदिनि गावला बिदि गाबनाङा जों दं गाबनाङानो बिदिबाय नों मानो गाबदों नै जोंना आब' साया बुंदों ना गाबना होननानै आब' साया दं आं दङ आंहा खिन्थु आब' सायाखौ सायाखौ आंहा बिब' लिंखानोसैलै आंहा बिब' गैखाया बिखुंगारा मा होनखो सुबिता आब' सना आंखौ मानो बावगारलांखो बेयाव सोर सुबिता बियावबा दंफायो गायनोखौ नायसनदों दै सुबिता आब' मा होनखो बिखुंगुर आगै मा ओंख्रि जाखोनो आयौ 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 आब' सुबिताया दासो फैसनदों आयौ आयौ दासो लायसनफ्लांदों आं आब' सुबिता मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो प्लिज प्लिज पेटाव सिखाव सोरब्रा हिनजाव लादो अमा बुन्दानो सोरथाय बियो जोंना बिदिबाय मा होनखो जाथ'वाखैथ' आब' औ जायाखै बिदिबाय दाबो रबि बुंगाराव दालि भात सबिता आब' औ गड साया आब' मा होनखो आं आगै जाबाय जोंना दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय जोंना साया आब'आ होनखो बिदि ए बावदों नों बिदि मानो हरदों नों आब' सायाखो बिदि बिदि सुवाद जोंनाव आब' सुबिताया आगै बिसना मा ओंख्रि जाया जोंना ओंख्रिया एम्फौ अनला जादोंलै आब' सुबिता मोनहा दे खोन्थाहरदो जोंना जोंना दायो फैदों बिपुल बड' फैदों दै बिपुल बड' ब्रादार फैदों है ब्रादार केसे हो मोजाङानो ब्रादार मोजाङानो बिपुल ब्रादार मोजाङानो नोंनालाय बोरै खबरफ्रा आरो जाय जायजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बिपुल ब्रादार जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो साया आब' नोंनि आंनिखौ मोजाङै लाखिदो दिनैनिफ्राय हिन्जाव खावनो थांनो होननांला बुजियासैलै बिब्र' बुजियासै आं साया आब' नोंनि आंनिखौ मोजाङै लाखिदो दिनैनिफ्राय हिनजाव खावनो थांनो नांला माने बुजासै आं बेखौ बिब्र' बिपुल बड'आ मा होनखो मुझे भी सपर्ट करो ओइ ज' बे बिपुल बड' से सपर्ट नहीं है फ्रेंड नहीं है प्लीज फ्रेंड हो जाइए प्लीज प्लीज यार फ्रेंड हो जाइए ना प्लीज सबके सब किसको ब्लू चाहिए बोल दे सभी फ्रेंड नहीं है नया है फुल वॉश के साथ फ्रेंड हो जाइए बिदि बायनाय गैयाब्ला साया आब' सिनाय मा नांजाबल' नुजाबल' लिरना मिनिहरखो नोंलाय सासे
नायग्रिदो ना सासे नागिरदो फाग्ला बिदि स्पिस बारा मायाव हरो आन्दायलायनाय बे खुंगुर बाथाने केवल दालि ओंख्रि आबसना आबस बैथिया मा होनखो ए आगै गोथाव बि सना आगै बाव मा होनखो बिपुल जोंना बिपुल बड' ब्रादार मा होनखो मोजां दं दे गासै दे दिनैसो सम मोनदों अ जेबो नङा होनो बिपुल ब्रादार लाइक होआखैबा लाइक होदो अननानै दे जाय जायफ्रा बिपुल ब्रादारजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय सायाब मा होनखो बि अके जागोन दे दिनैनिफ्राय रायसिगोन फंबाय जाबाय नालाय आंजों रायजासिगोन अ नंगौथ' आरो आब' साया नंगौ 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 जोंना दाउ सिखाव ओइ बे दाउ सिखावनिखौ फरायलालै आं कमेन्टखौ दाउ सिखाव बे साब बायदि फैदो दै दाउ सिखाव कमेन्ट फराया दे आं हाया बर' मा होनखो बिदि आगै मा नागिर नागिरनांगौ हा बिदियाखै मा नागिरनांगौ जाखो नो बिदि खोन्थादो लाइक डान ब्र' थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय बिपुल ब्रादार आंनि एल बि आव फैनायनि थाखायबो लाइक दान होनायनि थाखायबो नोंजों जोबोर जोबोर साबायखर बावनाय थाबाय बिपुल ब्रादार बिखुंगुर ब्रादारनि केवला साया आब' नोंना आगैया नोंना आगैया बुजिदिया आं बुंनायखौ नोंबा मा बुंनायमोन बिखुंगुर ब्रादार आंथ' बुंनो हायासै बेटे पानि केवल आवाज बेटा मा ओंख्रि जाखो ओइ सोर सोर लोगो गैया देलाय लोगो जालाय बे बिपुल ब्रादारजों नोंसोर बिदि ओरैनो कमेन्ट खालामनो मा मोननो जाय जाय गोदान बेजों लोगो जालायना अननानै प्लिज प्लिज सापर्ट खालामलाय आब' सफैथाया मा होनखो बिदि जि एल बि आंनो सासे गुमै नागिरदो आगै गुमैखौथ' नागिरनो हागौलै आब' सबिता खिन्थु गोरजिया थाग्रा मोनाना खोथाया बेनो प्रदिप दिदी क्या बोला प्रदीप दीदी आ गया था प्रदीप दीदी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया प्रदीप दीदी क्या हो गया रे बोलो दीदी कुछ नहीं हुआ बीदी बीदी दीदी से बोलो हिनजावलै आब' बेगुरनिबो केवला सबिता आब' सना गोथाव नङालै जोंना नंगौ नामा बे ब्र' बिदि बायनि केवला जागोन दे आब' सबिता आं नागिरगोन नामाय नामाय नों नामाय बिदिबाय बस बाब मा बडि देखायखोलै जियाल हिनजाव सिखाव नों बायदि नङा दे बेंगुरनि केवला दाउ सिखाव जाबावथा जावबावथा नों अरबायखौ है फाग्ला बिदि जायो नामा साया आब'आ मा बुङो बि ओंनो बिदि बायनाय गाबोला हिनजाव सिखाव नामार फराय अ थाब थाब फरायनांगौ इमिडियेटलि सुबिदाबा मिनिनानै बुंबाय दै नोंगौ नामा जियालागै औ औ औ नंगौ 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 जोंना लाइक लाइक दान बस अके बिदिबाय दासो लाइक दान होदों नोङो सुवाद दयो फैनानै बिखुंगारि गाबला गोरजिया मोनालै दानि जुगाव अरबाय अके अके गोरजियाथ' मोनखाया बिनि थाखायनो मदाबोसो बिदिखौ लाइक दान बिदि बायनि लाइक दान कितना लाइक दान दिखा यार बिदि भाई ऑन हो जाएगा इतना सारा लाइक दान दिखा तो बहुत सारा ऑन हो जाएगा saya apa monggo बिखुंगुर बादि आगै जिएल सना आं ओंखारथ'बाय बाय बाय दे अके आब' साया ब्लु लाखिनोसै आं बिदिबा दे ब्लु लाखिबाय आं आब' साया दे थांबानो जाबाय बिपुल ब्रादारनि केवला सुबितानि थाखाय आंनि आदा दं र' ओइ सुबिता आब' नोंनि थाखाय नै जोंना बिपुल ब्रादारनियाव बिदा दंनो नांगौना नाङा दे खोन्थाहरदो सुबिता आब' मा होनखो जोंना बिदि बाय नै हिनजाव सिखाव मिनिबाय दे बिदि हिनजाव सिखावा हि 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 होननानै बिदिया बिदि बायनो दिदि होनना मिनिबाय जोंना आब' सफितिया नंगौ नामा बिखुंगुर आगै सना हैद नोंसोर मिथिगौलै आंथ' मिथिला आं गुबुनावसो फरायग्रा जानोसैलै बिखुंगुर ब्रादारनि केवला निउस फरायनाय बादि अरबाय निउस फरायहोदो अरबाय अके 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 साया आब' दानो बिदि बायनोब्ला साया आब' दानो अरबाय जे बिदि बिदि दिदिखौ गाज्रि मोनहरदो अके बेखौथ' गाज्रि मोनहोखाबाय आङो प्लिज गाज्रि मोनहोखाबाय दा मा होनगोन बिदि माने मा लासै लासैनो ओइ बिदि भाई तेरे जैसा नहीं यार कमेंट सो गया जितना कमेंट कर रहे हैं कर दो दाउ सिखावनिखौ एबार खनसे फरायनाय रावखौ कमेन्ट गेलेबाय एबार खनसे फरायना होनोसै सैमा फान्थिखौ लाना
नों हराव उन्दुबा मावजि बुन्दा ओइ सोरलै बे बिगुरा हामालै जानला मानला बिदि कमेन्ट हरनाङा दै आंथ' नोंनि मेन आइडिखौ बायसेन्सआव सोरनियावबा थांना नुयोबाना नोंनि आइडिखौ बेन खालामनो होनबा दाबो हायो आङो चेक खालामनानै अबे नाम्बारजों नों खुलिदों बेखौ आं बेन खालामनो होनबा हायो चेक खालामनानै नोंनि मबाइल नाम्बारखौ दानो चेक खालामनो होनबा हायो आङो नोंनि मेन आइडिखौनो बेन खालामनो हायो आं नोंनि जिमान साबसक्राइबार दङ बेबो गासिबो थांजोबगोन बेबायदि जानला मानला बुंहरनो आंनो सापर्ट आइडि फैनानै मिथिदों रायज्लायनोबा मोजां रायज्लाय नोङो मा बिलाय मा राव जाखो बिलाय बुजिया नामा नोङो बिदिबाय नेखि बोला प्रदिप दिदि मिनि हरबाय दै इयारलाय फैबाय दै हेल' इयारलाय फंबायसो होनना बुंनांगौ नामा जोंहा इयार लाइफखौ आब' होनना बुंबोला गाज्रि मोनो फंबायसो होनना बुंनांगौनो बिदिबायनो एखेबा ओइ स्वाद नाम्बार फरायना फरायदो बे इयार लाइफआ बाय बायदिसिना बुंहरगासिनो बे माबा एयार लाइफसो होनबा दै सरि एयारलाइफ बे दाउ सिखाव जोमैया बायदिसिना बुंहरगासिनो दे बे मानसिया मा सोर बेखौ आं हमनो हायाखै दै बाहाय बे मानसिया बाहाय बेलेगसो सापर्ट आइडि फैनानै बेबायदि खोथा बुंनाङा आरोना बिनि माबाखौ बेन खालामनो होनबा डाइरेक्ट हायो आं सापर्ट आइदिखौबो जोंना बिखुंगुर ब्रादार मा होनखो बिपुल बर'जों नायग्रोनांगोन दाय सबिता आब' सनानि गुमैखौ मा बायदि मोजां ना गाज्रि अ नायग्रोना ला आरो बिपुलफोर जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बिखुंफोरा मा होनखो राव रक' जारा साबार कर' और भाई ओके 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 बिखुंगर ब्र साबार कर दिया ठीक है भिडिअ बायने क्या बोला लासै जाबाय अके लासैथ' जाखाबाय र माथो बुंबायनो एयार लाइफ क्या बोला लाइक दान अके एयार लाइफ फुंबाय लाइक होनायनि थाखाय गोसो गोरबो आमाय थखलनिफ्राय नोंसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एयार लाइफ बेखंगुर ब्रादारनि केवला एयार लाइफखौ जावबावलै जोंना अर भाया जावबायलै होद एयार लाइफखौ बुङाखै आङो थांफ्लांदोंसो बे दाउ सिखाव जोमैखौ बुंदों माने एयारलाइफ होनना जाफ्लांदों आरो ना गाज्रि मोननाङा जोंना एयारलाइफआ होनबाय दा नै बुंहरफिनखादों आङो जोंना मा होनखो एयार लाइफआ मा होनखो आर लाइफखौ एयार लाइफखौ बिखुंगारा बुंदों आदा होनफ्लांदोंसो अरफाया औ नोंगौ होनफ्लांदोंसो आं बेलेगखौ बुंनो नामायनाया माने बेयाव थांफ्लांदों आरो ना गाज्रि मोनना एयार लाइफ जोंना बिदि बे मा होनखो आं हिन्दी इंलिस जेबो बुंला र' आदा आब' नंगौ नामा होमबा मा होनगोन बर' हारसा बांला नेपालि लाइक दान प्रदिप दिदि लाइक दान होननायखाय नोंनिसिम जोबोद जोबोद गोसो गोरबो बिखा बिख्लो आमाय थखलनिफ्रायबो नोंनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय प्रदिप दिदि जों टुगेदारसो होदोंमोनलै आङो टुगेदाराव बै बिदि भाइया माबोरै बिदि खारखोथाय आलादा खारखाबायब्रा बिदि बाइया टुगेदारबाबो आं बिदि खारखुमाग्रा जानांसिगोनलै बिदिबा बिखुंगर ब्र मा होनखो बिदिबा इंलिस बुङा दे एयार लाइफ फैदों इंलिस बुंनाङा दे एयार लाइफ फैदों अ नंगौथ' आरो मानो बुंनांगौ नोङो बिदिबाय ओमफ्राय जोंना एयारलाइफ मा ओंख्रि जाखो दे अननानै खोन्थाहरदो बिदिबाया मा होनखो आब' सुबिता माहा गोमाखो आब' सुबिता माहा गोमाखो होननाय जोंना बिदि बाया सोंहरदो नोंखौ जोंना एयार लाइफआ मा होनखो बिदि आंबो जेबो बुंला बिदि नोंखौ जेबो बुंलानो जोंना प्रदिप दिदि क्या बोला और भाई जी दीदी जी और भाई हे हमको थोड़ा सपोर्ट करना ओके ओके सपोर्ट कर देगा जब भी प्रदीप दीदी से फ्रेंड ये प्लीज फ्रेंड हो जाइए प्लीज प्लीज प्रदीप दीदी से
प्रदीप दीदी तेरे पास कितना आइडिया है थोड़ा बता देना। थोड़ा मैं भी दूसरों को करने के लिए बोल देगा ना। बीडी भाई ने क्या बोला, हा हा हा, हा मालूम ही नहीं को इतना हंसी आ रहा है तेरे का बीडी भाई। बीडी भाई ने क्या बोला, भी खुंगुर। बीडी भाई ने इतना हंसा, कितना हंसी आ रहा है तेरे का बीडी भाई, थोड़ा बता दीजिए प्लीज प्लीज। प्लीज कमेंट बोला है, नमस्ते कर दिया। और भाई बाय बाय बालो बोलना पड़ेगा बूढ़ा मोड़ मान। ओके। रखो रखो थोड़ा, मैं किसको किसको ब्लू दिया था, थोड़ा लेना पड़ेगा रे। शायद इसको ये तो दिया था। बहुत गलती हो सही है रे, नहीं तो बेकुंगर ने क्या बोला, बीदी भाई ने क्या बोला, बी कुंगू रोको जरा सबर करो, बोला बीडी भाई ने। बी कुंगर ने क्या बोला, बी ब्रो ने क्या बोला, और भाई बीडी भाई को आम खाने के लिए बोलो। बीडी भाई तुमको आम खाने के लिए बोला है, आम खाना है तो खा के जाओ। यार लाइफ मान के मा ओंख्रि जानाय आदा बी बै मा ओंख्रि जानाय नो बि कुंगुर ब्र'। नै जोंना नोंना नानिया सोंहरदों दे खोन्थाहरदो। जोंना बीदी भाई क्या बोला, ओके बी कुंगुर। हंसी आ गया बीदी भाई को। दे लोगोफोर सोर दङ आंनि एलबियाव दे कमेन्ट खालाम, कमेन्ट प्लिज प्लिज प्लिज। माथो साबा दङ, सानै साथामल'सो कमेन्ट खालामदों। सानै साथामसोल'सो कमेन्ट खालामदों माथो, बाखिखिनि कमेन्ट खालामाखै। दे सोर सोर दङ कमेन्ट खालाम। जोंना मा होनगोन बिखुंगुर ब्रादारा नानिलै दालि भातनो, दालि भातसोनो जोंना बि बाथारना। जोंना एयार लाइफआव मा होनगोन, मा बिदि मा ओंख्रि जानायनो। मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो बिदि भाई जोंना एयार लाइफ ने। पुरी दीदी क्या बोला, आपको बोला है रे और भाई जी और भाई से आपको सपोर्ट करो बोला है। ओके ओके, थोड़ा बाद में तुमको मैं 5 आईडी दे देगा, ठीक है प्रोडीप दीदी, 5 आईडी दे देगा, 5 आईडी, ठीक है सफर करो। हमारा एयरलाइन ने क्या बोला, और आंनोबो मा ओंख्रि जानाय, और नोंबो मा ओंख्रि जानाय। जोंना माबासोमोनलै रिंकि, जिंखाजों नाजोंसोमोन दै जोंना। एयार लाइफ ने क्या बोला, आदा प्रदीप मा ओंख्रि जानाय, ओइ प्रदीप मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो जोंना नै नोंना नानिनो। एयार लाइफआव आंहा जाथ'वाखैनो, नंगौ नामा। प्रदीप दि क्या बोला, यार अराखि सोरा ओंख्रि जानो नामा। बुजियासैलै प्रदिपनिखो, यार अराखि सोरा ओंख्रि जानो नामा, बुजियासै दै। समझ में नहीं आ रहा है प्रदीप दीदी, थोड़ा खुल के बता दीजिए। बेखंगरी ने क्या बोला, विधि भाई कैसे लगा, लगा कहा के बेटा तुमको पूछ रहा है एक ब्रदर ने। बड़े सुबेटा दीदी ने क्या बोला, बिदि आगै नों थाइजौखौ जाजोब्बाय नामा भिडिअ'आव नुदों आं आगैसोना। बिदि भाइया थाइजौ थाइनै जाना हाथाय गैजोबना आंखौ जाहोजोबदों बियो सुवादा। मा होनखो बिदि भाइया, बहुत मजा आया रे बाबा, वाह इतना मजा आया दो आम खाके। एयार लाइफ ने क्या बोला, दासो मोनदों मैथा खारैसो। नंगौ नामा एयार लाइफ। प्रदीप ने क्या बोला, अनला दाउ बेदर
औवा मेवाइ ARG अनला दाउ बेदर औवा मेवाइ आयौ मायसि गोथाव प्रदिप दिदि थोड़ा मेरे को भी बुला लेता आये खाता में भी बिदि बायदि गैयाब्ला आब' सबिता माहा गोमानाय दासो आब' सबिता अबाव गोमानायनो दासो सोंदों दासो नै बिदि बाय सोंदों प्रतिदिन केवला अके बुलना ओके बुलना माथा हाँ ठीक है प्रदीप दीदी नहीं भूलेगा यार फिक्र मत करो देखूंगा नहीं क्या बोला और खाई से नहीं विधि भाई तुम लोग बात करते रहो विधि भाई से ओए स्वाद चलते जल्दी फरायनो आयौ नंगौ नामा आं फरायबा निउस बायदि खोनागोन दै स्पिड फरायनांगौबा सबाय आब' मारगो सोरनि न' बे आगै बिदिनो सोरनि न'नो बिदि बाय औ बे बिदि बायनि बे टाइप जानाया बिदि बायनि न' एयारलाइफा मा होनगो आं प्रदिप नोंसोरनि ओंख्रिया गोथाव नंखाया आदा प्रदिप नोंसिनि ओंख्रिया गोथाव नंखायानो आइया थावखायानो प्रदिप दिदि नंगौब्ला बिगुर बादाना गैयाब्ला मिरामिस सात बिदि बाय औ गॉड एक्स गिरान आ गया खि गोरान ओइ एक्स खि गोरान सना माय डार्लिं जाखांबाय नामा खिगारानो ओइ खावब्लानो आयु एक्सआ खावब्लानो जावहरबाय लायबायलै आंखौ एक्सना मा ओंख्रि जाखो दै खुंगुर फ्राथाना गैयाब्ला सबिता आब' सना मा खालामबाय दं ओइ आब' सबिता नै जोंना बिगुर ब्रादारा नोंखौ सोंहरदों मा खालामबाय दंनो नंखायसो किंहाजों जिं खुदै गलायदों सालार सालाव औ नंगौ नामा नंखाय माने जिं जिं खुदै गलायदों आरोना एयालाय मा होनो बिखुंखर अर्डार मावदों अर स्पिड फराय अर बाय स्पिड दै बारा कमेन्ट फैयाखै आंनाव मोननै मोनथामल'सो दं ओंखायनो एसे लासै फरायदों आं एयालाय माथो ओंखाम जाखांबाय दे बिदिबाय आमार स्वाद सालथे नाम्बार फराय ओइ फरायगासिनो दा नै दा मुनजुलि ओमफ्राय बि खुंगुर मोननैल'सो फरायनो कमेन्ट आंना स' जाफैनाया एक्सआ मा होनखो मोजां देखाय मोखाङा खावब्ला आइ एक्स बिदि नङाब्रा मा ओंख्रि जाखो बेखौल' खोन्थाहरग्रो नैबे लास्ट दै लास्ट फरायनि आङो आब' मा खबरनो बिखुंग्रा बेखौल' सोंहरदों बेसिमल'सो आंना स' जाफैदों ओमफ्राय बिनिफ्राय स' जायाखै आरो ना कमेन्टआ बिदिबाया दा मोनसे हरदों जायाखै दे फरायनो जायाखै दे फरायनो जास्ट बे बिदि बायनि सेमल'सो बे जायाखै दे फराय होननायनिफ्राय बिनिफ्राय गैया दै कमेन्ट गोदान फैयाखै आंनाव जिखिनि कमेन्ट स' जादों आं बेखौल'सो फरायदों आरो ना आं हरनायाबो सोरनाबा जाखाया कमेन्टआ स' जाखाया बेबो मोनसे खोथा र' आमारा फैदो गय जानो फैदों बिगुरा मा होनखो और भाई आपको ऊपर क्या है दिखाओ आपका ऊपर क्या है दिखाओ तो आप यार लेबा मान का थोड़ा बाद में दिखाइएगा बीब्रा यार लेबा आं दिनैसो हिन्दी इंलिस जेबो बुंला जोंना आदा जेबो बुंलादो जोंना हिन्दी इंलिस दिनै जोंना मोनजिला मोजां बि आगै ओइ मा मैगं जानाय खिथादो एक्स एयारलाइफाव आं माम जानि अन अके एयारलाइ जाना जायाखैबा जाना लाग्रो जेबो नङा जोंना बिदिबाय मा होनखो हा बिरखंगुर बहुत सापर्ट माखो सा थोद बिदिबा मा बुंगौ आं हमनो हायासैलै बिदिबा मोनखो आब' सबिता माहा खारखोनो ओइ आब' सबिता अबेयाव खारखो नों अबाव खारखो दे खोन्थाहरदो अबाव दङ अननानै प्लिज
दा लोगोफोर सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम। ओइ जोंना माबा फैबाय दै बि बयस फैबाय दै बि बयस फैबाय जोंना। हेल' नै हेल' बि बयस ब्रादार आंबो दहायसो नोंनि भिडिअ नायना कमेन्ट खालामदोंमोन। नै दा मोनफैबाय जोंना बि बयस ब्रादारा। ओंखाम सोंखाम जाखांबायना बि बयस ब्रादार? जोंना आब' सबिताया मा होनखो बिमा मारैबा संनाय जादों। अ बिमा माइब्रा संनाय जादों अ जोंना आइआ माइब्रा संदों नामा आब' सबिता बेखौनो जाबाय आरोना। जोंना बिदिबाय मा होनखो प्लिस कमेन्ट आब' खुलुमबाय दै प्लिस कमेन्ट होननानै खुलुमबाय आब' सबितानो कमेन्ट खालामनांगौ जोंना आब' सबिता होननाय जोंना बिदिबाया नोंखौ खुलुमहरबाय। बिखुंगार ब्रादार क्या बोला बेटे बाल सल' आते हो मे थरा बिजि हो बाय अके अके बि ब्रादार। उसके बाद क्या बोला बिगुर ब्रादारा मा होनखो मा ओंख्रि जानायमोन एम आब'नो एक्सना नै नों जोंना बिकुंर ब्रादारा सोंहरदों मा ओंख्रि जानाय होनना खोन्थाहरदो आब' सबिताया मा होनखो औ कक'नाटनि सावदों आगै बिदिनो कक'नाटनि सावदोंलै जोंना आब' सबिता मोना बिदिबाय कक'नाटनि माने नारेंखलनि आरोना ओमफ्राय जोंना मा होनखो एक्स'नाया अन थेंक इउ एक्सना अन जोंना बि बयस जिर' वानआ मा होनखो जाथ'वाखै ब्र' अ दाबो जाया नामा बि बयस ब्रादार जोंना बिखुंगुरफ्रा मा होनखो बाय बाय आं थांथ'नोसै अरबाय अके दे थां दे टाइम सम गैथ'वाबा आरो सम जिखिनि सम मोननाय बेखिनिसिम थाबाय बिनि थाखाय जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय धैन'बाद नोंनिसिमबो बि ब्रादार जोंना सोर दंबोयो ओमफ्राय बि ब्रादारा बाय बाय अल माइ इउटुबार फेमिलि अके औ अके अके नै जोंना बिखुं ब्रादार थांसैनो बयनिबो एसे बेस्थ'नो बेसारा जेबो नङा जोंना मा होनगोन मनजिलिया अन बाय बाय बिखुंगुर अके बाय बाय बिखुंगुर ब्रादार बिदिबाया मा होनखो बिखुंगुर बल' बाद बल' बिखुंगुर चला गया बिदिबाय बिदिबाय ने क्या बोला बा मालाय कक'नाटनि बावसो मालाय आयु बिदिबाया लुगैबाय नामा जोंना बे एक्स खि गोराना मा ओंख्रि जानाय बेखौल' खोन्थादोब्रा एक्स खि गोरान मा ओंख्रि जानाय बेखौथ' खोन्थाबावासै ओमफ्राय जोंना बे बि बयस जिर' वानआ अबेनिथाय ब्रादारा दे खोन्थाहरदो ब्रादार अबेनि मोनथाय नोङो बिग बयस जिर' वानआ कमेन्ट लोगोफोर एक्स' नाङा थांबाय नामा माथो रावबोआनो गैला जोंना आब' सहिथाया मा होनखो गोथाव जायो आगै नोंसोरबो संनानै जालाय बिदि गैयालाय अ नंगौ नामा ओइ जों संना जानो रोङालै आब' नोंनि संनायखौ जाहैगोन जोङो थांनानै जोंना मा होनखो बाय बाय सालथे हिनजाव सिखाव हरबाय अ थांसै नामा दानो बिदिबाय खोन्थादो दे थांसै नामा बिदिबा हिनजाव सिखाव अननानै खोन्थादो आंबो एल बि बन्द' खालामखानोसै दे लोगोफोर गाज्रि मोननाङा
दानथांसै नामा बिदियाखैनो आब' सुमिता र' आब' र' आब' संनायनि र' आंबो अके अके ओइ आं दोनथ'नोसै दै दे अननानै नोंसोरबो आं दोनथ'सै आरोना गाज्रि मोननाङा दा मोना मोना फैबावगोन दे दे बन्द' खालामसैबालाय आगै जेल बाय बाय अके आब' सुमिता बाय बाय